खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि जेरै खोथा एरै बिटिआर सरकारनि हाबा मावनाय बावैसो सान सिगां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों पिजिटि जिटि टेट आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होननानै खोथा होदोंमोन। पिजिटि और जिटि टेटটো एकदम 3 दिনৰ ভিতৰত হ'ব আৰু এপইন্টমেন্টটো আমি ম্যাক্সিমাম 10 দিনৰ ভিতৰত দিয়াৰ কাৰণে চিন্তা কৰিছো। ঠিক बेबायदिनो दिनै गासै सा 1337 सुबुंफोरनो फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइ गथायनानै होदों बिटिआर सरकारा। नंगौ जेरै खोथा एरै हाबा मावबोगासिनो दं गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ पिजिटि जिटि टेटनि थिसनथाइ बिलाइखौ खम समनि गेजेरावनो राननानै होगोन होनना खोथा होनाय बायदिनो दिनै सा 1337 सुबुंफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायनानै होदों। अदालगुरिनि जौमा फरायसालिनि सावराय नब्लाङाव दिनै गासै सा 1337 सुबुंफोरनो बिटिआरनि पिजिटि जिटि टेटनि थिसनथाइ बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। मख'नो गोनांदि सिगां समावबो बिटिआर सरकारा गोबां फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइ गथायनानै होबोखांबाय। थिग बेबायदिनो दिनैबो बिटिआरनि पिजिटि जिटि टेटनि थिसनथाइ बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। बे थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी, विल्सन हासदा, डक्टर नीरज स्वर्गियारी आरो गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।